आंनि मुङा खोरोमदाव ब्रह्म आं बिजनि कलेजनिफ्राय फैदों गामि जमनागुरि आमथेखा ओनसोल डिस्ट्रिक्ट चिरां पिअ बेटिनि पिन नाम्बार 783393 गोजोन्थों ससे थानानै र' बावदों माबा थांखि दहाय बुंखादोंमोन माने एक सेकेन्ड टाइम गायगौफिनबाथाय मुड बायनो नागिरो आंना थांखिखौ बुंलाफिनखानोसै आं दहायबो बुंखादोंमोन आंनि थांखिया आं बेयाव एम ए फरायफैनायनि थांखिया डक्टर इन्जिनियार जानो बा साख्रि लानो थाखाय आं फरायफैयाखै आङो जास्ट बेयाव फरायफैदों होनोबा आंनि जिउ खांलांनायाव जाहाथे मेगन खानाफोर बायदि दांग्रोम सिग्रोम थाबायलांनाङा बिनि थाखाय आं बेयाव मास्टार डिग्री खालामनो फैदों आंनि मेन थांखिया बेनो आं लेखा फरायखांनायनि उनाव आं मोनसे गिदिर हटेल खुलिगोन बेनो आंनि थांखि आरो आं खालामनानै मोजां मोननाय एबा आंनि हुदाया जाहैबाय डायलग बुंनो मोजां मोनो आरो मोनसेया जाहैबाय आं खन्थाइ सुजुनो मोजां मोनो गोजोन्थों नेक्स्ट खुलुमबाय आंनि मुङा मोनाबिलि नार्जारी आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्रायनो फैदों आं क'क्राझार गार्ल्स कलेजनिफ्राय फैदों पिन नाम्बार 783348 आंनि मावनो मोजां मोननाया हाबाया बिदिनो ट्रेभेल खालामनाय आरो ओंखाम ओंख्रि संनाय आंनि जिउनि थांखिया फोरोंगिरियानोमोन आगै मोनाबिलि नार्जारी नोङो होनदों कि ओंखाम ओंख्रि संनो मोजां मोनो नारजि ओंख्रि संनायनि प्रसेसखौ खोन्थादो दे नारजि ओंख्रि संनो थाखाय जोंनो नांगौ नारजिखौ जोङो फाथोनिफ्राय बिलाइखौ खानानै फोराननानै लाग्रोनाय जायो सिगाङावहायनो नारजिखौ जोङो बेदरजों अमा बेदरफोरजों सङो बा ओरैनोबो सङो बा सोरबा एंखुरजोंबो सङो आरो नारजि एंखुर होननानै बुङो बेखौ नारजि संग्रोनो थाखाय जोङो सिगां नारजिखौ सोरबा सोरबा रुगारो आरो सोरबा सोरबा रुगारालासिनो ओरैनो सुयो आरो दैजोंनो सिगाङाव जोङो रुनानै लाग्रोबाय नारजिखौ सोरबा सोरबा रुनाय समावहायनो खारै होनानै रुयो बांसिनानो दा कुकाराव रुयो थाखाय खारै होआ रुखांनायनि उनाव गुदुङावनो खारैखौ होनानै दसे खोबहाबनानै दोनो बेनि उनाव जोङो नारजिखौ सायो नारजिखौ साखांनायनि उनाव जोङो नारजि ओंख्रि संनो थाखाय बेदरखौ एवनानै लाग्रोनांगौ जायो बेदर एवनायनि सिगां जोङो पियास बानलु सामब्राम गुफुर बेफोरखौहाय रेडि खालामनानै लायो रेडि खालामनानै लाखांनायनि उनावहाय जोङो बेदरखौ सोरबा सोरबा अरदाबाव सङो गामिनि मानसिया बांसिन अरदाबाव सङो जाहैबाय दा टाउननाथ' गेसावनो बांसिन सङो बा जोङो अरदाबखौ जरायना लाबाय बा गेसखौ जोङो जरायना लाबाय आरो बेनि उनाव जों साराय जानबाय साराय दुंखांनायनि उनाव जों थाव होबाय जासिगोन दे आं बिनानावनाव मोनसे सोंनो नागिरदों बिनानावथ' बुंबा जोङो नायनो थाङोब्ला नारजिया बर' हारिनि मोनसे गारनो हायै मोनसे हारिमु बायदि आरो ना मा होनो बेखौ गारनो हायै मोनसे पार्ट आरो हारिमुनि थिग बिदिनो नारजिजों बर' हारिनि मोनसे गोथौ सोमोन्दो दं बे गोथौ सोमोन्दोखौ माबा मिथियो नामा जोंना बर' मेजर हिसाबै जेनेबा बुंनाय बायदिबा नारजिया जोंनि बर' हारिनि मोनसे ट्रेडिशनेल ओंख्रि अनलायाबो जाहैबाय आरो ना नारजिजों अनलाजों जोङो बर' हारिनि थाखाय बे स्पेशल जासिनो बयनिबो गारनो हाया जोङो बे नारजि ओंख्रिखौहाय ओमफ्राय खोथायाव बुंनाय बायदि दङ जोंहा मानसि थैयोबा मायोबा नारजिफोर माबायो आरोना बे जे थैनानै थांखांनाय मानसिफ्रा जे अरगारो आरो आलासि फैबा नारजि ओंख्रि संनानै जाहोहरनाङा माया बिदि बुङो जे सोमोन्दोआ माबा मा होनो बिदिखौ अरगारलायो मायो बिदि होननाय खोनायो आरो थामहिनबा नारजि ओंख्रि जाहोबा थारमाने सोमोन्दो बसनाय ना जेरै जोङो मानसिया थैयोबा बिनि फानरायाव जोङो नारजि जाहोगारो आरो थिग बिदिनो नारजिजों नार्जारी होननाय मोनसे टाइटेलाबो सोमोन्दो दङ नार्जारी जेब्ला गोथै गारनो थाङो गारनानै फैखाङोबा बे उमुक थुमुक नार्जारी होननायासो थारमाने नारजि अरगार होलायनाय थिग बिदि सोमोन्दो दङ दा बेखौ बयबो मिथिनो लानाया मोजां दा बेनो दा फंबायनिसिम कुइसन सोंनो थाखाय खावलायहरनाय जाबाय फंबाय नोंना हबिया मामोन हबिया खन्थाइ लिरनो मोजां मोनो ओमफ्राय मोनसे डायलग बुंनो मोजां मोनो आच्छा खन्थाइ लिरनो ओमफ्राय डायलग जिहेतु जों समनि आंखालाव खारबाय हादों नङा होमबा दा खोथाया जाहैबाय दा फंबाया दा खन्थाइखौथ' जोंनो नांला नङा होमबा खन्थाइखौथ' जों खोनाबायबो थायो दा नोंथांनिफ्राय डायलगखौसो जों खोनासंलुयो माबायदि डायलग नोंथाङा होयो बेखौ खनसे फोरमायना होग्रो जोंनो माबायदि डायलग होयो डायलगा औ माने मा होनो
बांसिन आंनि खर'आव माबायदि डाबल मिनिं फैयो आरो ना आहा डाबल मिनिं ओमफ्राय जेन'बा 18 प्लास जागोन आरो ना औ 18 प्लास माने बेयावथ' 18 प्लास गोजाखा मानसिफ्रा औ जायखिजाया 18 प्लास जागोन आरो आंनि डायलगफ्रा औ बांसिन आरो बे खर'आव फैयो दे लागाव स्टार्ट खालामदो दे only 2 मिनिट टाइम होदों 2 मिनिट स्टार्ट ओके स्टार्ट only 2 मिनिट होनसै आङो दहाय बैयाव सासे आदाया आंखौ बुंदोंमोन नोंथ' दिनै सोरां लायसिगोनलै होननाय आं होनदोंमोन नङा होमबा ओमफ्राय मोनसे खोथा बुंनोसै आङो ओरैबायदि जादों बाजै दं आरो आंना बिबाजैया ओरैबायदि समायना फाग्लिया सम सम बिबाजैखौबो गोसोसो गोसो जागारलाय लाङोला आं ओरैबायदि साइस आरो ना दावदै बायदि गुफुरदार ओइ सानजाखैनि माबाथिंनि आरो बाक्साथिंनि ओमफ्राय दाना थाङै थुङै बिबाजैफोरजोंथ' बिबोनांफोरा एसे सिथाफ्ले जायो नङा होमबा सानसेखालि जमखायबाय आं ओरै होनना बुंबाय आरो ना हाब बाजै माथो नोंना गुफुरथारब्रा बिदि होनना बुंबाय आं थाव होबायलै जि गाबबाय आङो खावलायानो ओरैबायदि जाबाय हाथायानो थाइसे गबाय आरो ना आगदा जोंना दाबो दङ थगायाखै आङो ओरै फारसेजों हागोमाया थाइसे गनानै दङ आरो ना ओंखामखौ बारा जानो हाया बे बारनिफ्रायनो आङो बेदर जानायखौ गारदों मिथिबाय हागोमाया हाथाय हरनो हाया नालाय ओंखायनो बेदरखौ जाया आं दिनैसिम मिरामिस ओमफ्राय बै माबाथिं मा होनो आइ लाभ इउ बाजार दङ फानबारियाव बेयावबो ओरैबायदि जाखांबाय रियेल घटनालै बेबो ओरै सानसेखालि फानबारियाव थांनो ओंखारदोंमोन आंथ' मिथिया नङा होमबा गोदानसोमोन बिजनेस थाफैनाया ओमफ्राय ओरैबायदि जाबाय बेयाव मोनसे आइ लाभ इउ होननाय दङ मोनसेया जाहैबाय फैसना होननाय दंमारो बे जायगाया फानबारिनि सोरबा दंबा मिथिगोन आरो दाना गारि गाखोनो नागिरनायाव ओरै होननानै सोंबाय आं गारियाव गाखोखानानै दंमोन सिख्लाया सोंबाय आरो बबाव थांनो आदाया होननानै बुंबाय आंखौ बिदि होननानै सोंबा ओरै होनना बुंबाय आङो आइ लाभ इउ फैसना खाथियाव बिदि होनना बुंबाय आं थाव होबावबायलै बेयावबो थारमाने ओरैबायदि जायगानि मुङा आइ लाभ इउ बाजार दङ फैसना होननाया बे आइ लाभ इउ बाजारनि खाथियाव मोनसे गामि आरोना बे गामियाव थांनो नागिरदों आरोखि आं लागावबाय दाना बेबायदि घटना जादों आरोना जाबायना एसेनोसै जाबाय दे जासिगोन गोजोननाय थाबाय नङा होमबा जिहेतु जोंहा समनि आंखाल दै दा सानैबो मोसानो हायो ना हाया हायो मोसानो हायोना औ दे जागोन माबा आदा आंहा मोसानायाव इन्टारेस्ट गैयामोन आरोना इन्टारेस्ट गैया ओमफ्राय नोंलाय माथो खालामो ओइ दिनै जाहोदो दे दिनै खनसेखौ खालामदो दे जेबो नङा एक्ट्रिस दंखायो नालाय एक्टरा मोसानो हाखायो एक्ट्रिस थाबाला एक्टरा स्टेपल' होबानो जाबाय मोनसे लासै नङा होमबा एक्ट्रिसआनो मोसाखागोन माला फिदिं दे गान मोनसे दामना होदो दे सानैबो रेडि जायखिजाया आदामोननि खावलायनाय जोनोमनिफ्राय मोसाफेराखै दै खिन्थु आं मिथिला आरो दा दे माबायदि जायो दे जागोन दे सिगाङाव थांनानै मोसाहैयो फंबाय बिनानावमोन सिगां फारसे आवगायनानै आखाइ खबनानै हा लोगोफोर गोबारै आखाइ खबना रंजाफा साइकेलजों बेरायनो फै गारि मटर गैया आंहा जिउआ मिउजिक जासिगोन दे थांनो हासिगोन गोजोन Thank थेंक इउ Thank you so much, Mr. Kwrwmdao Brahma Mwnabili Narzary.